आदसा बिएन बर' फेमिलिफोर नोंथांमोनखौ गिबियावनो नैबे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरग्रोनाय जाबाय आंखौ मोजां मोनग्रा आंखौ गाज्रि मोनग्रा बयखौबो खिन्थु आदसा दिनैनि भिडिअ'आव आं ओरैबायदि बाथ्रा खिथानो सानदों नोंथांमोननो गोदो आं उन्दैयाव ना माबायदि गाबोमोन आंथ' बिराद गाबखौबो गाज्रिबोमोन बेखायनो आं माबायदि गाबो बेखौ नोंथांमोननो खिथागोन आरोखि गिबियावनो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो बै कमेन्टआव ओरै थुसोमलाजोबना हरखादो आरो साबसक्राइब बटनखौथ' लागायजोब ओरै नारसोलाजोबखा ना मा होनो गाइसफोर बिदिबा आं खिथासै नोंथांमोना आं बोरै बोरै गाबो जेनेबा आं चक्लेट मोनजाया मेथाइ मोनजाबा ओरै गाबगोन चक्लेट जानो चक्लेट जानो बेखौ जानो जानो खाबाय मोनजायाबो जानो खाबाय बेबायदि गाबोरा आदसा गाइसफोर चक्लेट मोनजायाबा उन्दैयाव आंथ' बिराद चक्लेट जायोमोन हाथायफ्रा सेवलाजोबनाय दं ओरै सिं सिङाव खिथानो लाजियो ओंखायनो आदसा ओमफ्राय ओरैबायदि दंबावो आंनाव जेनेबा आइया अफायबा थांबा अबेबा गारखुमालांबाय जेनेबा खिदोंनो बारियाव अब्ला बिमाखौ आं न'आव नागिरना मोनाबा ओरै गाबनोसै आयै आयै मोजां नों आइलाय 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 मोजां आं ओमफ्राय जेब्ला आइया फैगोन फाग्ला मा जाबाय थाखो खिनायखौ नुवाखै होनबा आं ओरै होनसै थांसै ओमफ्राय आइया थांसै अब्ला आं ओरै गाबसैलाय आरोलाय बेफोरबायदि गाबो आरोखि आं गाइस बिमाखौ नुवाबा अबेबा गालांजाबा बेफोरबायदि गाबोन खिनायफोराव अब्ला आंखौ लांनानै जायगायाव दोनहैफिननांगौ आरो ओरैबायदि गारि बिराद गारि फिसा फिसाबै ओरै होनना खारनायाव बिलाबायोमोन बेयाव सालायदो अब्ला दखानाव ओरैबायदि गाबोमोन ना मोनाबा ओरैबायदि आयै मैखुन नांगौ गारि नांगौ लानो गारि नांगौ होनसै आं मोना फैसा गैया होनसै आइया होमबा आं गाबसै दंखाबाय नांगौ आं मानिया गारि नांगौ आं नांगौ गारिखौ गारि नांगौ आं थाङो होनसै आइया होमबा गाइसफोर उन्दैयाव बेफोरबायदि गाबो ओरैबायदि गाज्रि आरो ना जेब्ला आइया आंखौ मा गालाङो जेनेबा आदै मादैयाबो आं बिसोरनिफ्राय खारबायमोन नालाय अब्ला आंखौ गालाङो सानसेखालि आंखौ गालांनानै आदै आरो मादैया ओरैबायदि माबा मुनलाइट सारकास नायदों आरोखि ओइदिनखालि आं ओरैबायदि गाबनानै बुंबाय थांफानो मोनि ओरैबायदि गाबखाबाय आरो आं मेमब्राय हाबो उन्दु ओमफ्राय आङो बिसिनि दरखंआव मा खालामना दोनदों फुरा लावथबदों ओरै जंजित जालायलायनाय खिथेना दोनबाय आं दरखंआव न'आव हाबग्रा दरखंआव खिथेना दोनदां ओरैबायदि गाज्रि हुदा दंमोन आंनाव दाना लांफैनो जेब्लासिम बिसोर फैया अब्लासिम हनो मोना आरोखि ओरैबायदिमोन आङो उन्दैयाव बिराद गाज्रि गाबखौबोमोन दाथ' नोंथांमोनहा आंनि गाबनायखौ नुखाबाय गाइसफोर माबायदि गाबोमोन आरो आं माबायदि गाज्रिमोन खिथाखानाय जाबाय बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि गाबनायफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो बार बुंखाबाय आङो साबसक्राइब बटनखौ नोरै नारसोला जोबनानै अब्ला गाइस आंनि गाबनाया बावनो जोबथ'बाय नोंथांमोननो देखायखाबाय जिखुनु जादोंला नोंथांमोनहा जेरैबाबो साबसक्राइबल' खालामदो आरो आंनि चेनेलखौ अब्लानो बायदि रोखोम भिडिअ नुलांगोन अब्ला टाटा बाय बाय गाइसमोन